हेलो गुड मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना निस्सय बयबो मोजाङै दङ ना आसा खालामबाय थ' लोगोफोर आङो दिनै गोबां दिननि उनाव बा साननै सानथामसोनि उनावहाय बेबायदि टपिकखौ दिनै लानानै फैदों थ' जायफ्रा मोजां मोनो नायलांनो हागोन बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि आरो टपिकआ मानि सायाव जागोन नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ ना थ' जोङो गोबां दिननिफ्राय खोनानो मोनबोदोंमोन नैबे जोंहा हेमस्टार कम्बेट थ' बे हेमस्टार कम्बेटनि सायावहाय लोगोफोर दिनै फंनैसो डिसकास खालामनो लादों जोङो बयबो मिथिखागौ जोङो बेखौहाय खोनानो मोन्दों क्रिप्ट' कारेन्सि प्रजेक्ट होननानै नाथाय बेसेबां सैथो जोङो दिनै बेखौहाय जेबो बुंथ'नो हाया लोगोफोर जोङो दिनै बेवहाय गोदान गोदान बेबायदिनो आपडेट्सफोर जानायखौ नुनो मोन्दों माखासे गेम्सफोर फैदों बेवहाय बेबायदिनो मिनि गेम्सफोराथ' दंखायो खिन्थु दा गोदानै गेम्स जोङो बेवहाय आरोबाव एड जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो ना थ' जोंखौ थगायगोन ना स्केम खालामगोन ना फ्रडसो जोङो दा बेखौहाय जेबो मिथिला गावसोरनि आर्निंनि थाखायल'सो बेबायदि गेम्सफोरा फैदों नामा जोङो दिनै बेखौहाय जेबो बुंनो हाला जोङो खालि बेवहाय जास्ट टेप खालामनानै जोङो कइन्सखौहाय दिनै खामायगासिनो दङ नंगौ नाथाय जोङो उइड्रल जानायखौबो जोङो दिनै नुनो मोनाखै आरो बेबायदिनो गोबांफोरा बेवहाय बेबायदि डक्सफोर मोन्दों आपडेट फैदों बेबायदि डक्सनि गेजेरजोंहाय उइड्रल जादों होननानै दिनै बुंगासिनो नाथाय जों माखासे मानसिफोरा बेबायदि जोङो डक्सफोरखौहाय जोङो दिनै मोननो हायाखै थ' आङो बेबायदिनो बिदाइ किउआवबो सार्च खालामनानै नायबाय थ' ओरैबायदि सार्चेबोल टपिक ना थ' ओरैबायदि ट्रेन्ड आरोना बे भिडिअआहाय गोबां ट्रेन्ड जादों आरो गिदिर गिदिर चेनेलफोरावहाय जोङो दिनै गोसारनायखौ बेबायदिनो नुनो मोनगासिनो दङ हेमस्टार कम्बेट होननानै बुङोब्ला दिनै गोबां मिलियन बेबायदिनो बेवहाय भिउसफोराहाय थांगासिनो दङ आरोना जोङो दा नायोब्ला नुनो मोनो 400निबो सायाव बेबायदि मिलियन बेवहाय फल'वार्सफोर थांनो हमबाय थ' दिनै स्केमसो जागोन ना थगायगोनसो ना फ्रडसो खालामगोन जोङो बेखौ मिथिला जोंनि समखौ ओरैनो बरबाद खालामगोन ना जोंनि टाइमखौ ओरैनो नस्थ' खालामगोन जोङो जे गेमाव हाबनानै बेबायदि जोङो टेप खालामनानै कइन्स दैलि रिवार्ड बेबायदि दैलि कम्ब' दैलि साइफार मिनि गेम बायदिसिनाफोरखौ जोङो दिनै गेलेगासिनो दङ बेवहाय आरो जोंना समा नस्थ' जागासिनो थ' दिनै जोङो बेबायदि उइड्र'फोर खालामनोबो हायाखै थ' बिनि थाखायनो गोसोआव एसे डाउट जानानै फैदों आरो गोबांफोरा डक्सनि गेजेरजोंहाय बेबायदि उइड्र' जादों होननानै बुंगासिनो थ' बेसेबां सैथो बेखौ जोङो मिथिनो मोनला जास्ट जोङो समायखौ ओरैनो नस्थ' खालामगासिनो आरो जोङो गेलेगासिनो गेमखौहाय जोंनो सम आरो बोथोरा टाइमा जोंनो बेवहाय खिन्थासिगोन जोङो माब्लाहाय बिनिफ्राय बेबायदि जोङो उइड्र' खालामनो हागोन ना बा सोर साबैसेया बेवहाय उइड्र' खालामनो हागोन ना जास्ट बेबायदि क्रिएटार्सफोराल'सो बेवहाय हागोन ना थ' बेबायदिनो गोबां रेंकसिम लेभेल लानानै दिनै सहैबाय गिदिर गिदिर बेबायदि चेनेलफ्राहाय ना नाथाय दिनै सोर मोनगोन जास्ट जोङो बेवहाय ओरैनो टाइम पाससो हाबनानै दङ नामा जोंखौ थगायबायबो जानो हागौ ना थ' गावसोरनि आर्निंनि थाखायल'सो बिसोरो बेबायदि एप्लिकेशन्सफोरखौ लानानै फैदों नामा जोंनि गेजेरावहाय थ' साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों खामायनायनि थाखायल' ना थ' मा बुंनो लोगोफोर निस्सय नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो गोबांफोरा बेवहाय हाबनानै दं जानांगौ हेमस्टार कम्बेटनि सायावहाय दिनै जोङो हेमस्टारखौ गोबां भाइरेल जानाय जोङो नुनो मोनगासिनो दङ माब्ला उइड्रल जागोन जोङो बेखौसो वेट खालामनानै दङ ना थ' मा बुंबावनो आरो बिनि सायावहाय स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो आरो मा हिसाबै बिसोरो कइन्सखौहाय जोंनो सेल खालामनो होगोन आरो जोङो बेसेबां बेवहाय बेसेबां कइन्सआवहाय जोङो बेसेबां मोनगोन आरो ना थ' जोङो दा बेखौसो वेट खालामनानै दङ थ' जेन' हक लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना मा सानो हेमस्टारनि सायावहाय जोंखौ स्केमसो खालामगोन नामा आरोबाव नंगौ जोंखौ स्केम खालामोब्लाबो जोङो बेवहाय फैसा बेबायदि इनभेस्ट खालामाखै जानांगौ नाथाय दिनै इनभेस्ट खालामाबाबो जोंहा गोबां समा बरबाद जायोना बेबायदि टाइमफोराहाय नस्थ' जायो आरोना थ' बेनि थाखायनो गोबांफ्रा दिनै बे गेम्सआवहाय हाबनानै दङ बेबायदि मिलियन्स फल'वार्स सहैबायबा आरो धेमालि नङा ना जेन' हक आसा खालामदों जेन हेमस्टाराबो जायफ्रा बेवहाय हाबनानै मोजाङै बेबायदि लेभेलफोरखौहाय लानो हादोंना थ' उइड्र'खौ खालामनो हायो
आरो बेबायदि जेन स्केमफोर जाया बेखौ आसा खालामदों आरो थ' स्केम जायोब्लाथ' आरो मा बुंबावनो ना थ' उफाय गैला जेन हक आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर बे हेमस्टारनि सायावनो दिनै फंनैसो सावरायबाय जोङो जायफोरा दासिमबो हेमस्टारावहाय बेबायदि हाबाखै थ' हाबनानै टेप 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 खालामनानै कइन्स आर्निं खालामनो हागोन मा बुंनो सानो नोंथांमोनाहाय हेमस्टारनि सायाव ना थ' गोबां भिडिअसफोर दङ बेबायदिनो हेमस्टारनि सायावहाय थ' आङो दिनै बेखौनो सानदों बांद्राय गोबावथ' आरो माहाय थाबाय थानो ना थ' थाबाय थायोब्लाथ' आरो मोजां बेबायदि एप्सफोराहाय बारा गोबाव थाबाय थाखाया थ' दिनै टेलिग्रामनि गेजेरजोंहाय बेबायदिनो गोसारबोयोना थ' गावसोरनि प्रफिटनि थाखायबो जानो हागौ गावसोरनि आर्निंनि थाखायबो जानो हागौ बोरै खामायनो हागोन ना थ' दिनै बेखौल'सो खालि माने टारगेट खालामो आरो थ' लोगोफोर जियानो हक नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो एन्ड खालामनोसै जोङो मिथिनो मोनखादों गोबां गिदिर गिदिर चेनेलफोराहाय दिनै बेबायदि भिडिअसफोरखौ बानायनानै ना थ' बिसोरबो आर्निंखौ खालामगासिनो दङ जोङो बयबो मिथिनो मोनखादों खालि बियो आर्निंनि थाखायल' जागोन नामा बे एप्सआहाय थ' बेखौ दा समासो खिन्थासिगोन थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमगोन गोजोन्थों बाय बाय